खुलुमबाय बयखौबो हेल' एसबि ब्लग नि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेल' एसबि ब्लग चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। थांनाय लास्ट मोनथाम भिडिअ'आवहाय नोंथांमोननि कमेन्ट्स बा राय बिहरदोंमोन आं जे जिएसपि दोलोनि दैदेनगिरि लिडार्सफोराहाय बिपिएफ नि खावलायनाय बायदियै बिथांमोना रिजनेल पार्टी हिसाबै बिथांमोना बिपिएफ दोलोजोंहाय जइन जानायाव खुनु आपत्ति गैया होननानै बिथांमोना बुंदों जेतु नैबेनि फारसे आङो रायजो राजा नोंथांमोनावहाय सोंहरदोंमोन जे जिएसपि दोलोनि बा जिएसपि दोलोआ सामिल जाफायोबा बे एलायन्सआवहाय बिपिएफ दोलोजों बे मोजां जागोन ना गाज्रि जागोन होननानै लाफा जागोन ना लाफा जाया नोंथांमोननि साननायखौहाय आं कमेन्ट्सनि गेजेरजों बिहरदोंमोन। स' नैबेयावनो गोबाङानो मेसेज हरदों, कमेन्ट्सखौ हरदों। बेनिफ्राय आं बेखौहाय मोननैसो फरायनानै होनो लुबैदों नोंथांमोननो जाहाथे बे क्लियार जायो जे एक्चुअलि रायजो राजाफोरा माबायदि साननाय लाखियो नैबेनि फारसे। जिहेतु पलिटिक्सआव जों मिन्थिगौ बेवहाय जोङो सोरखौबा डिसक्रिमिनेट खालामनायनि मोन्थाय गैया। पलिटिक्सआव बयबो बाहागो लानो हायो आरो बेबायदिनो पलिटिक्सआबो जायो। दा खोथाया फैदों जोंनि हारिनि अलखदनि बाथ्रा नङा होमबा? दिनै जोंनि आफादगिरि माहारियारि आफादनि आफादगिरि बिथाङा दिनै ज' जानायखौ खावलायदों। बाट आं बिदिनो मोननैसो भिडिअ आरो सोंखांबाय जे बै समाव बिथाङा जुदि अलखदखौ नुहरदोंमोनब्ला बिथाङा मानो जोंखौहाय बेलेग फारसेथिं बा बेलेग डिरेक्सनजोंहाय भट थुनो खावलायनायमोन बा जोङो थांनाय नैबे एमपि बिसायख'थिखौनो जुदि बुङोब्ला बिथाङा थोंजोङै जोंखौहाय सोरनो भट होनो थिनामोन। स' नैबेनि फारसेबो सावरायगोन आं। बेनि मोनसे बिक्रम दैमारि आदानि भिडिअ दङ, नैबेनि फारसे बिथांनि बुंनाय बिबुंथिनि फारसे मोनसे रिएक्सन खालामनो थांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो बेखौ फिन खनसे नायफिनबाव अब्लाना मोजाङै बुजिनो हागोन जे दिनै जोङो मिन्थिगौ जोंहा जोहोलावफोर जायनि मुङावहाय दिनै बिटिआर गोरोबथाया जादों एनडिएफबि एक्स एनडिएफबि आदामोन बा जोङो बुंनो हायो एम बाथा बिथाङा दिनैसिम खबरानो गैला। बिथाङा दिनै मा अबस्थायाव दङ, मा जानानै दङ बिथांमोननि फारसे खौरांबो नुनो मोनला आरो बिथांमोनखौहाय सोंनायबो नुनो मोनला। बिथांमोना मा हालोदाव दङ, बिथांमोननि दा बर्थमाननि परिस्थितिया माबायदि जानानै दङ। दिनै फैयै फैयै फैनानै बिसायख'थियानो फिन जाफिनबावनोसै, 5 बोसोरा जोबनोसै। नाथाय दिनै जोङो बिटिआरनि मोनसेबो दफा जाफुंनायखौ नुवासै आरो बेलाफारसेथिं सुक्तिखारि बिथाङा स्वयं गावनो दिनैसिम जोबथेसालियाव दङ। दा बे मोनसे नैबेफोरनि फारसेबो सावरायगोन भिडिअनि गेजेराव। नाथाय बेनि सिगां नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय आङो मोननैसो फरायथिनानै होनो लुबैदों। बेवहाय मोनथाम भिडिअनिबो कमेन्ट्स मिक्स दङ नालाय आं बेनि गेजेरावनो बै थ' जोङो मा नुदोंमोन जे घनेश्याम दास ना जिएसपि दोलोनि बिथांखौहाय ओरैबायदि माने बेयावबो जोङो मोनसे बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे जाय मोनसे पार्टिया संगठना जे जोंनि रिजनेल दोलोनि फारसे ओरैबायदि मोनसे मुगैथावना सोदोब बाहायदोंमोन नङा होमबा? मुगैथावना माने जोङो बे एक्सेप्टेबल नङि मोनसे जितु बिथांमोननि पार्टिनि नाम बर' संगठन। दा बे मोनसे जाथिनि फारसे एन्टि नंगौना नङा? दा बेबायदि मोनसे जाथिनि फारसे एफा हेट्रेड लाखिनाय बै सासे व्यक्ति बा बिथांमोननि पार्टिखौहाय बिथाङा जे गावनि सिमांखौनो होनांसिगोन जोङो जाफुंसार महर होनो थाखाय बिथांखौबो बोजबनानै लादोंमोन। आरो बे बाथ्राखौ आङो दा बुंजोबला। बिक्रम दैमारि आदाया बुंनाय बाथ्राया जोबोद मोजां क्लियार स्पष्टयै बिथाङा बुंलांखादों। आं नैबेनि फारसे जास्ट आंजों लोगोसे नोंथांफोरखौबो आङो नायफालांगोन होननानै खावलायदों। स' बेनि सिगां नैबे मेसेजखौ फरायग्रोनोसै। कमित बर' बिथाङा लिरना हरदों सैथोआ सानसे नुजाखायो बिपिएफ जिन्दाबाद होनना बुंदों। माने दा बिथांमोना जे ज' जानो नागिरदों आरो थांनाय 4 बोसोर इउपिपिएल पार्टिजों थाफानानै बिथांमोना मा मुलाम्फा जाखो बा जायाखै, मा रादाय होदोंमोन बा मा मावफुंखो मा मावफुङाखै नैबेनि फारसे बे भिडिअ'आमोन आरो नैबेनि फारसे रायजो राजाफोरनाव सोंहरदोंमोन आं मोजां जागोन ना गाज्रि जागोन होननानै। स' देबेन्द्रनाथ बर' बिथांनि नावदों होग्राफोरा दासो दावराव खालामदों नाथाय मोननायाब्ला सिरि सिरि थागौमोन, माने मोननायमोनब्ला सिरि सिरि थागौमोन होनना बिथांनि नावदों। जनता स्वर्गियारिया जों खौसे जानानै बिखौनो लानायनि मोनसे खाबु। थेंक्स बड'लेण्ड। अरबिन्द बसुमतारी लिरना हरदों थेंक इउ स' माच। रायदावहां बरगयारि बिथाङा लिरना हरदों बर'फ्रा बिपिएफ प्लास इउपिपिएल ज' जाना खौसेथिनि गेजेरजों भट दारायोब्ला गुबुनखौसो फोथायोब्ला बिपद दं सारमोन होननानै बिथाङा लिरना हरदों। महेश्वर नार्जारी बिथाङा लिरदों असत्य धंसर पद हयत हदाय जयनो हयतय हदाय जय। मा लिरखोथाय आं बारा हमनो हायासै दै, गाज्रि दा मोनसे। बिपुल नार्जारी बिथाङा लिरना हरदों आखाइ आथिं गैयै नलेज गैयै मेन्टालिटि सुबुंफ्रासो बांद्रायनाय रांखौ
हैदों नो टेनसन राइदाव हां बरगयारि बिथांनि नबोदों बर'फ्रा गुबुनखौ बारा फोथायजोबनो नाङा सारमोन बिसोरो बर'खौ खौसे जाजानो गिना बोलांनो हास्थायदों जानो हागौ सारमोन खोथाया नंखायबो नङा दा गोरोबलायगोनासो बोरै नङा होमबा बेलाफारसेथिं जोंना आं दे बुंदोंमोन गेजेर गेजेर बिथांमोना ज' जानायनि बाथ्रा बुङो आरो जेब्ला ज' जानायनि बेला फैयो अब्ला बिथांमोना आरो गुबुन फारसेथिंसो आरो बोस्लिंनानै लांगोन नामा बेखौबो जोङो साननो गोनां नङा होमबा स' नैबेनो मेजिक मेजिशियान बिथाङा लिरना हरदों बर'नि लिडार MCLA खावरा आरो हारिनि सिनस्रि अर्गेनाइजेसनफोरनि सिनस्रि सिफायग्रा आरो बिथांमोनखौ बोजबग्रा रायजोफोरखौ जों मा बुंनांगौ थिग दं जों मोनफा मोनफा एंगेलनिफ्राय फुल प्लेजेड बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव मुभमेन्ट खालामदों नाथाय बिटिआर एकर्डनि मुङाव मानो खाना बायदि आन्दायदों सैथो बाथ्रा मानो आन्दायखो बिटिआर एकर्डनि फालायावहाय बिटिआर एकर्ड गोरोबथा जायैनि सिगांथ' बिथाङा आफाद माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथाङा बे 10 बोसोरसो आन्दोलन खालामनायावहाय बिथाङानो बर'नि सिनस्रिखौ गावनो सिफायनाय बायदि जादों जायखि रायजोफोर बिथाङा होसिख्राव BPFनि फारसे ओरैबायदि हेट्रेड माने नायनो बानाय खौसेथिनि मुङावहाय बिथाङा गावनि हारिनि नायल' जाल' मोनसेल' रिजनेल पार्टिखौ बिथाङा सिफायनानैहाय फेजेननायनि लामा लानानै 10 बोसोर जोङो MP गोमानो गोनां जादों नंगौना नङा रायजोफोर दा सिनस्रिखौ सोर सिफायखो ओमफ्राय दिनै गावहा सोरजों सिफायफिनजाखो जायखौ नाङा होनदोंमोन जायखौ नाङा होननानै बेनि फारसे आन्दलन खालामदोंमोन दिनै बिथांमोनजोंनो दिनै सरकाराव जहै दङ अब्ला जोंनो काउन्सिलाव गावखुंथाय गोहोखौ लानानै दिनै जुदि बिटिआरखौ जुदि जोंनोनो होदोंमोनब्ला जोंनो जुदि सालायनो मोनाब्ला बे मिनिंलेस जादोंना जायखि रायजो दा मानोना बिटिआर एकर्डआ जोंनि नागिरनाय डेम'क्रेसि मोन्थाय गैया जोंनो गसंथानो खलबसे लेन्ड बा हादर नांगौ सारा आसाम दखलनि खोथाया सार्भाइभेलनि सायाव सोनार जोबोद मोजां गोथौ मोनसे कमेन्ट्स हरदों मेजिक मेजिशियान थेला बसुमतारी आदाया स' साबायखर थाबाय नोंथांनिसिम आं आसा खालामदों नोंथांनि मेसेजखौहाय रायजो राजाफोरा बुजिगोन स' दानिया जोङो बिक्रम दैमारि आदा बुंनाय माखासे इम्पर्टेन्ट मेसेज दे बियो नोंथांमोना नायखांबाय जानांगौ अब्लाबो बेखौ फिन खनसे आंजों लोगोसे नायफालांबावगोन होननानै आं आसा थाबाय आरो बेनि मोनफा मोनफा पइन्ट्सखौ जोङो जुदि मोजाङै खोनासङोब्ला थारैनो जोबोद ओंथि गोनां आरो बे दिनैनि समावहाय जोंनि जिथु परिस्थिति जानानै दङ नैबेजों जोबोद गोरोबनाय बेनिखायनो आं बेनि फारसे निजेनो बारा बुंनो सानाखै नाथाय नोंथांमोनखौ आंजों लोगोसे थाफानो थाखाय आंबो नोंथांमोनजों नैबे रिएक्सन भिडिअ'हाय जोबजासिम थाफागोन आरो आसा खालामो नोंथांमोना आंजों खोनासंफालांगोन होननानै स' स्टार्ट खालामसै साननाय बायदि देरहादों माबाया हिराहरनिया बिथांनि आखायाव जे जोंनि लकसभा सिटआ बारग'लांदों जोंनि बे बर'नि सिटआ अब्ला दिनै बै समावनो रायजोआ सानदों जे खौसेथि गैयैयाव मा जायो बिनि फिननायखौ बै समाव रावबो होनो हायाखै बोसोरसेयाव गोरोन्थि जानो हागौ 5 बोसोर बारलांबाय आरो 5 बोसोरनि उनावबो बेखौनो एखे देरहाहोनायखौ जों नुनो मोनदों अब्ला बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङानो जाहैबाय प्रमद बर' बिथाङा नेतृत्व होदों बै समाव जे बै समाव BPFखौ दुरबल खालामनो BPFनि सिंस्रिखौ सेफायनो हाग्रामा महिलारि दैदेननाय राजनितिक दलखौ दुरबल खालामनो उइक खालामनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो नेतृत्व लादों नङा होमबा नेतृत्व लादों बेयाव जेननो गोनां जादों 10 बोसोरनि उनाव बा 5 बोसोरनि उनाव बिथाङा बुंदों जे जों देरहानो हायाब्लाबो जों फेजेननो हायो बेसेबां डेन्जार खौरां 10 बोसोरनि उनाव आरो बे गोरोन्थिखौनो मावबावदों जे जों देरहानो हायाब्लाबो फेजेननो जों हायो गोरोन्थिया सोरनि बै समाव नङा होमबा गोरोन्थिया सोरनिमोन रायजो राजानि ना BPFनि ना एबसुनि आफादगिरिनि देरहालांबाय माहारियारि आफादा जरित दंमोन नालाय गोरोन्थि नङा एखे रोखोमनि दाबो दिनैबो नै थांनाय मास मोननै मोनथामनि सिगां बर' केन्डिडेटनो दाहो BPFनि केन्डिडेटनो भट दाहो नलबारिनि
केन्डिडेटनो भट हो बिथाङा बिजेपिनि बिथाङासो जोंखौ बासायगोन बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ बेसो इमप्लिमेन्टेसन खालामगोन बेसो साखरि होगोन बिटिआरनि दफाफोरखौ बेसो जाफुंहोगोन होननानै दिलीप सरकारनि भट होनायासोमोन न'खर न'खर थांनानै मिडियायाव बुंनानै न'खर न'खर बुरखायनानै बिपिएम दाहो होननाया एबसु नङा होमबा हा दिपेन बर' बिथाङा बुङाखै होमबा हा दा जों सोरखौ दुसिनो बिनि थाखायनो दे दिनै जाबाय हाग्रामा महिलाखौ फेजेननायानो बिपिएफखौ फेजेननायानो दिनै जातिनि बेसेबां गिदिर अलखद जाबाय जायनि थाखाय गावनि खुगाजोंनो मानगोनां दिपेन बर' बिथां सारा दिनै बुंनो गोनां जादों जे बिटिसिआ अलखदाव दङ बेनिखाय जों दिनै इउनिटि जानांगौ बेखौ जों वेलकाम खालामगोन नङा होमबा बादि हा गोरोन्थिखौ सोर मावदों रायजोआथ' मावाखै पलिटिकेलाथ' नांलायगोन गेजेरनि मानसिया सोरखौ जोंहा सापर्ट खालामदों दा दिनै आं बेखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निउसनि गेजेरजों बुंनो सानो नोंथाङा सोंनाय बायदि दिनै खौसेथिखौ रायजोआ अरायबो लुबैयो नाथाय बायफ्ले होयो राजखान्थिनि दैदेनगिरि बेखिनियावनो मोनसे खोथा बुंनो सानो आङो जे माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोना निउट्रेल जानांगौमोन नाथाय बेबायदि वान साइडेड जानानै जे नोंथां माखासे भिउवार्सफोर दङ जोंनि गेजेरावबो वान साइडेड आंखौ बुंबाय थायो जोंथ' कन्टेन्ट क्रियेटरसो नाथाय बेवहाय खोथाया जागासिनो दङ मोनसे आफाद माहारियारि आफाद जों बयबो बेनिनो अंग दा बे बिथांमोना जुदि थोंजोङै सोरखौबा नेवसिगारनानै सोरखौबा जुदि बोजबनानै थोंजोङै बेबायदि ओरै थोरै खालामोनबा बिथांमोना जोंनि माहारियारि आफाद होनना बुंदों जितु जों बयबो थागोन बेवहाय पलिटिकेलि सोरबा बहा दं बहा गैया बेजों खुनु सोमोन्दो थानाङा नाथाय बिथांमोना निउट्रेलि खामानिखौ मावलांनायमोनबा दिनै जेसेखिनि जोङो अलखदाव गोलैनानै दङ हयथ' बे दिनै जों बेबायदि थासारिखौ जोङो मोगा मोगि जानो गोनां जायामोन नायबावनोसै बिक्रम आदाया मा बुंबावदों आरो नङा नङा आब' राजखान्थिनि दैदेनगिरिया बायफ्ले होयोब्ला रायजोआ अरायबो खौसेथिखौ लुबैयो नङा नङा दा दिनै माबोरैबा रायज्लायनाया साक्सेस जायोब्ला जाफुङोब्ला रायजो राजा दिनै गोजोननि मोदै गगोन दिनै प्रमद बर' बिथां सरकार सालायनाय बे गोहो लाबाय थानाय समावनो गासैबो बायफ्लेलांजोबदों बिटिआर एकर्डनि दफा मोनसेबो साक्सेस जायाखैसै रावखौबो गोजोन होनो हायाखैसै नङा होमबा अब्ला दिनै रायज्लायखांनायनि उनाव खोनाबाय आरो गासिबखौबो आङो होजोबनो सानाखै अलरेडि नोंथांमोना नुबाय जानांगौ अब्ला दिनै रायज्लायखांनायनि उनाव बे भिडिअखौहाय रुलिं गभर्नमेन्टआव थानाय प्रमद बर' बिथाङा जुदि गावखौनो आंनि थाखायनो बिटिसिआ खैफोदाव गोग्लैबाय आंनि थाखायनो दिनै बिटिसिआ लोरबां जानो हमबाय होननानै गनायागौमानि बे रायज्लायनाया मालाबाबो साक्सेस जानाय नङा नंगौ बे नोंथांनि सोंनायानो दिनै मोननैबो राजखान्थिनि खर'आव जाय दैदेनगिरिफोरनि खर'आव दिनै जानानै दङ सोर दैदेनगोन बिटिसिखौ प्रमदानो दैदेनफिनगोन ना हाग्रामाया दैदेनगोन